हेलौ लोगोफोर, आंनि बे गोदान भिडिअ'आ आरोबाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायहरनाय थाबाय। लोगोफोर, दिनै न'आवहायनो खामानि मावनायखौ नोंथांमोनजों शेयार खालामनोसैलाय। दिनैनि सानखौहाय बोरै बारहोहरनो हायो ओंखाम ओंख्रि संनाय। नै दा खलान सिथ्लाया खाथियाव दङ आङो, माइ लामनो नागिरदों नालाय। माइ लामनो नागिर सान्दुङाबो नाङाखै दाबो, सान्दुं नांहांहां जाबाय खावसे, होमबाबो बोराननानै दोनखानोसै। बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामलायबाय आङो लोगोफोर। आंनि भिडिअ'खौ नोंथांमोना जोबजासे नायलांदोलाय, आंखौ अननानै सापर्ट खालामदोलाय लोगोफोर। माइखौ फेननानै दोनखांनो हाबायहाय। सान्दुङानो नाङाखै नै दाबो, खावसेजों बै साइडजों नांबाय आरो। ओमफ्राय बैजोंहाय दा थाब साइख्लुम जागोन, ओमफ्राय नैबेजोंहाय एसे गोबाव थानांगोन। मोखाङा बोरैबा जाजोब्बाय, जेबो फुनाखैना आङो, बोरैबा गोब्रा मोनजोब्बाय। मिक्कि सना ना, नै जोंना माइ नेग्राया, माइ लामनायखौ नेग्राया नै। माइखौ नेगोन ना नेया नोङो? माइखौ नेगोन ना नेया नोङो? दाउखौ नेबाय थादे। मिक्कि टुटु गावखौ नायदों नै। मिक्कि, आंनि मिक्कि सना। दाउ नेगोन बेयो, दाउ संखायो दानिफ्रायनो। दाउ नेबाय थादे दाउनो।
जोंहा माइखौ एसे बुरजायानो लामनानै लाखाबाय क्रिसमास हाबबाथाय सान्दुङा दोमैसिगोन ना खुवा जासिगोन माइफोरा रानद'आ जायो बेखायनो एसे बुरजा लामनानै लाखाबाय महनथामनि जख' लामनानै लाखाबाय आरो खेबसेनो गस्ला गांनै गांथाम सुखांबाय आङो दा मैगं सायनांसिगोन ओंख्रि संनो लोगोफोरा मैगं सायनोसै लाफाजों नाथुर जुनायजों जानो नागिरदों ओमफ्राय नैबे मैदुफुल बिबारखौ बाथोन देनोसै ओमफ्राय नै फान्थावखौ संनाय जागोन ना जायाथाय मिथिथ'आ लोगोफोर आंना ओंख्रिया मोनबाय लाफाजों नाथुरजों बरिया गोथाव जाखागोन बायदि मोनबाय आं साखिनायाव गोथाव मोनखादों एसे खारै होनानै संदों नालाय ओमफ्राय नैबेवहाय मैदुफुल बिबार बाथोना बेनो बेखौथ' गोथाव जाखागोन बायदि मोनखाबाय आङो बरिया गोथाव जाखासिगोन बेयो गुड इभिनिं लोगोफोर बेलासिलायबाय जा उन्दुबाय आङो दिनै उन्दुनानैहाय दासो सिखारनानै बोरमा लांफैनो फैदों आं दुब्लियावहाय थाबायगासिनो दङ आजाजों जों बोरमा लांनो फैदों जा हायेन ओइ एरना हरलाय ओइ गथ' हाय नुदो दे थोदो